खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ मोनसे दुखुनांथाव खौरां बर' सावथुन मुलुगनि एबा बर' हारिनि देंखोनि रानि महरै मिथिजानाय सुलिखा बसुमतारिया बे समाव बेरामाव गोग्लैदों होनना मिथिनो मोननाय बायदिब्ला देहायारि जेंनाजों गोबाव समनिफ्रायनो भुगिनांगासिनो दङ बर'नि थरसे गोजों हाथरखि सुलिखा बसुमतारिया। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांजोआ कलकातानि CK बिरला हस्पिटालाव देहा फाहामथाय लानो थांनायनि खौरां मोनदों। सुलिखा बसुमतारिखौ मिलौदो देंखोगिरि बिथां गेदेमानि गोग्गो देहाया जाहाथे थाबैनो मोजां आरो गोग्गो देहायाव फैफिननो हायो बेनि थाखाय इसोरनियाव एबा इसोरनि खाथियाव बयबो जाहाथे आरज खालामो बेखौनो खावलायहरनाय जाबाय। क'क्राझार पर्बतजरा डिभिजननि DFO अबिनाश बसुमतारिया 2 लाख रां घुस लानायनि दायाव एन्टि कारापसन CM भिजिलेन्स टीमजों हमजादों। चिरां जिल्लानि सापागुरियाव चिरां पुलिस आरो CM भिजिलेन्स टीमा गोख्रों सिग्रोमना हमो DFO अबिनाश बसुमतारिखौ। खौरां मोननाय बायदिब्ला बिथाङा क'क्राझाराव थानाय गावनि मावख'आव सासे कन्ट्रेक्टरनिफ्राय 2 लाख रांखौ लानो नाजादोंमोन होनना मिथिनो मोनदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सिम्बरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 2026 मायथाइनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै दख'रानि सिङाव थानाय सेथि मासिनि गेजेराव टप 3 आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ दख'रानि नब्लाङाव बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां सामलायथ' आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथाङा। हाबाफारियावनो बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लानो हायो सानसुमै बसुमतारि, गोरायुं सिम्बरगाव गोजौसिन गेजेरारि फरायसालि आरो अनसुला कुंगुर बरगयारि, लोगो आफादगिरि सिम्बरगाव गुदि बर' थुनलाइ आफाद। लोगोसे बे हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमदोन ब्रह्म आरो लोगो सोलोंथाइ नेहाथारि बिश्वजित नार्जारि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। क'क्राझार जिल्लानि दलमारा ओनसोलाव जानाय मोनसे जाथायखौ लानानै ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिदों। আহিदुल शेख मुंनि सासे लाइमोना आदिबासि हारिनि 2 गथ'नि बिमाखौ खावनानै लांनाय जाथाया ओनसोलनाङैनो गोख्रों फिनजाथाय सोमजिखांहोदों। जाथायनि सोमोन्दै सालाकाटि पुलिस थानायाव FIR थिसननाय जादोंमोनब्लाबो पुलिसा जेबो राहा लायाखै होनना आसानि दैदेनगिरि आरो नखरनि सोद्रोमाफोरा अजद होदों। जाथायनि थार बिजिरनाय मोननांगौनि दाबिजों मंगलबारखालि आदिबासि फरायसा आफादा दलमारानि लामाखौ होथेनानै गोख्रों सोमावसारनाय दिन्थिफुंदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौता गुदि बर' थुनलाइ आफादनि 18 मे बर' बिजों सान फालिथाय हाबाफारियाव बाहागो लानानै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव ओरैबादि बाथ्रा बुंथिदोंमोन दि बर' बिजोङा दा जोबोद गाज्रि थासारियाव दं। बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ फोथांनानै लाखिनांगौ बिबाना बर' हारिनि साफ्रोमबोनावबो दं। बर' बिजों आरो बर' बिजोंनि फरायसालि थाब्लासो जों माहारिबादनि बाथ्राखौ साननो हागोन होननानै बुङो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारि बिथाङा। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव महकुमानि सिङाव श्रीरामपुराव पुलिसनि अपारेशनाव 35 लाख रांनिबो बांसिन सनानि 148 किल'ग्रामसो गान्जा बोखांनो हादों। पुलिसा फोरमायनाय बायदिब्ला मोनसे थि संगालि खौरांनि सायाव नोजोर होनानै बे अपारेशननि समाव BR 19 GA 8801 नम्बरनि गंसे बोलेर' पिकआप गारिखौ हमनानै सिग्रोमनाय जायो। नागिरनायनि समाव पुलिसा गारिनि सिङाव दोनखोमानानै दोननाय गोबां बिबांनि गान्जा बोखांनो हायो। आयेन बेरेखा हाथाय बाजाराव जब्द खालामनाय बेसादनि बेसेना 35 लाख रांसो जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाथायजों लोब्बा खालामनानै झारखन्डनि साहेबगन्ज जिल्लानि जनगावनि थागिबि महम्मद चाय मुंनि सासे सुबुंखौ हमनाय जादों। बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्च आरो गावबुरा आफाद जयै लोगोसे बर'नि मेलेमजिबिफोरा मैया BTC हाग्रा बिफाननि गाहाय मावखुलियाव फैनानै हाग्रा ओनसोलाव आयेन बेरेखायै हाबसोनानै थानायफोरखौ होस्रांनांगौनि दाबिजों BTC हाग्रा बिफाननि APDCL PCCF काम CST सुमन महापात्रनो गोसोखां बिलाइ गथायदों। बड'क्रेटर नार्जारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो दि
फैगौ मे दाननि एबा मे जोबनायनि गेजेरावनो एभिक्सनखौ जागायोब्ला जों जुन दानाव आन्दालन खालामगोन होनना बुङो दावराव देख्रेब नार्जारिया। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों बिटिसि हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश ML बड', पलिटिकेल साइन्स एडुकेशन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां।
बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।